सावगारियाव नुनाय बे नुथाया बारग' एनडिएफबि रुगुं नार्जारिनि नखर आरो बिथांनि बिसि लोगोसे फिसाज्ला। बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै गोलाव सम आखायाव हाथियार लाना सोमावसारबोनाय रुगुं नार्जारिया चिरां जिल्ला सिंनि 1 नं सालबारि गामिनि। रुगुं नार्जारिया एनडिएफबि आफादाव थानाय समाव नागालेन्डआव हमजानानै जोबथेसालियाव थानो गोनां जाबोदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि रुगुं नार्जारिया नागालेन्ड जोबथेसालिनिफ्राय गबोदोंब्लाबो नाथाय दासिम बिथांनि केसआ जोबाखै। गुबुन फारसेथिं नखरा जोबोर आंखाल जानायलाय बिथाङा केसनि थाखाय नागालेन्ड कर्टआव नुजाथिनांगौब्लाबो रांनि आंखालाव खेबसेबो थांनो हायाखै होनना गामिनि सुबुङा फोरमायो। जायनि जाउनाव बिथांखौ जायखिजाया समावनो एरेस्ट खालामनायनि वारेन्ट अर्डार ओंखारनानै दं होननानैबो मिथिहोयो। बेनिखायनो रुगुं नार्जारिया आथिखालाव गावनि नखरजों लोगोसे बिसि फिसाखौ नागारनानै गुबुन जायगायाव खारखोमानानै थानो गोनां जाबोदों होनना गामिनि सुबुं आरो बिसिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। बिथाङा म्यानमारावनो ट्रेनिं लानानै होजोंनो दङमोन। जेब्ला बिथाङा ट्रेनिं जोबनानै गामि फारसे फैफिनो बे समावनो बिथाङा हमजादों। हमजानानै बिथाङा गोबाव जाबाय जेलावबो 9 माससोआनो थानांदों आरोखि। थानानै बिथाङा गबोदों। गना फैनानै दिनैसिमाव केसआ उइद्र' जायाखै। बिथाङा बिराद गोरिब मानसि, जेबो गैजाया। न'फ्राव दिनैहाय बिमा बिफा हाजिरासो मावो। दिनैहाय बिनि थाखायनो सरकारनिसिम बिथाङा न'आव गैयाब्लाबो बिथाङा गावगा गैयिनि थाखायनो दस्रा बेलेगाव खामानि मावनानै दिनै न'खरखौ सुफुंनो गोनां जादों। बिथाङा दिनैसिमाव गावनि केसखौ नायनो हायाखै। बिथाङा बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो हायोब्ला जोंनि माखासे गोजौ लेभेलाव थानाय सारमोना बिटिआर सरकारनि एबा गभर्नमेन्टआ जेन'बा प्रमद बर' सार एबा फेरेंगा सारमोना बिथांनि केसखौ जेन नायो, जों गामिनि जानानै बेखौनो लुबैयो आरोखि। माने न'खराव जेबो गैया, फिसा दङ, नै हिनजाव दङ, बिदा फंबाय दङमोन। खिन्थु गैयिनि थाखायनो गावबागाव गोजान गोजान जायगायाव थांनानै मावनानै जानांगौ गोनां जादों आरोखि। अब्ला दिनै बिथांनि केसआ दिनै नागालेण्ड बायदियाव, अब्ला नागालेण्ड बायदियाव दिनैहाय बिथाङा थाङो बेसेबां खरसा नांगौ, दिनै बेखौनो बिथाङा दिरुननो हायाब्ला माजों थाङो केसआव, अब्ला बेनि केसआ माब्रै जोबगोन नैबेसो जानानै फैदों आरोखि। दा आं गामिनि जानानै गेदेर गोलावफोरखौ आं खावलायो आरोखि जेन बिथांनि केसआ समाधान जानानै गावनि बिसि फिसाजों न'खराव थानो हायो, जेन बेखौनो आं खावलायो आरोखि। बिथाङा दा गैया, गैयिनि थाखायनो दस्रायाव थांनानै खामानि मावनो गोनां जायो आरोखि। केसखौबो हाखायाखै फोजोबनो। बिथांनि केसआथ' जोंनि मिथिनायाव नुनायाव बिथांनि केसआ वारेन्ट जाना दङ। बिथांखौ नुयोब्लानो एनडबा जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि। थिखोना लांनायनि नैबे बेलायाव जाना दङ आरोखि। जेबो उफाय गैया बिथाङा। बेनिखायनो सारमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरोखि आंनिफ्राय गामिनि जानानैहाय। जोंनि फिसायनाहाय केस जादोंनो। बे केसआ फैबाय थायो। बेनिखायनो गैया आखायाव, आरो जों गोजानावबो थांनो हाया। केसखौहाय दा केसनि थाखायहाय माबाफोर सोरबा दायथ' लादों नामा? रावबो दायथ' लायाखै। आंनि फिसाया एनडिएफबिखामोन। नागालेण्डआवहाय थांनांगौ। दा थाखा फैसायानो गैया जोंनिया, माजों थांनो जोंलाय। बे केसनि थाखाय नोंसोरो बे रनजित बसुमतारिनाव मालाबा थांदोंमोन नामा? थाङाखै। औ, जों सरकारखौ हेफाजाब होजानो लुबैयो। जोङो दा बिदिनो एसे हेफाजाब होजानो लुबैयो आरो थाखा फैसानि थाखाय, आरो जों बेयावहाय थांनो हानाय बायदि। जोंनाथ' दा जों केसआवहाय थांनो हाया नालाय, बे रनजित सार आरो प्रमद सारखौ जों एसे हेफाजाब होजानो लुबैयो आरो।